खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। रायजोआव फिन गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0नि नैथि खोन्दोखौ बेखेवबाय। नोंगौ, आसाम रायजोआव सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ फिन जागायदों। लोगोसे 25 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम जागोन एप्लाइ खालामनायनि समसिमाया। आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ जागायफिनबाय। थारैनो आसामाव लाख लाख बेखार लाइमोनफोरा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोनहा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बे बाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम रांखौ अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट cmaaa.assam.gov.inआव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन। लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पस्ट ग्रेजुवेसन बायदि बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफोरा 5 लाख रां मोनगोन। मख'नो गोनांदि, सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ, नोंथांनि आबुं थं, mobile number, email ID, bank passbook, driving licence, Aadhaar card, PAN card आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइयाव होफानांगोन। बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोननो हागोन। खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। रायजोआव फिन गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0नि नैथि खोन्दोखौ बेखेवबाय। नोंगौ, आसाम रायजोआव सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ फिन जागायदों। लोगोसे 25 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम जागोन एप्लाइ खालामनायनि समसिमाया। आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ जागायफिनबाय। थारैनो आसामाव लाख लाख बेखार लाइमोनफोरा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोनहा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बे बाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम रांखौ अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट cmaaa.assam.gov.inआव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन। लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पस्ट ग्रेजुवेसन बायदि बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफोरा 5 लाख रां मोनगोन। मख'नो गोनांदि, सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ, नोंथांनि आबुं थं, mobile number, email ID, bank passbook, driving licence, Aadhaar card, PAN card आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइयाव होफानांगोन। बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोननो हागोन। खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। रायजोआव फिन गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0नि नैथि खोन्दोखौ बेखेवबाय। नोंगौ, आसाम रायजोआव सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ फिन जागायदों। लोगोसे 25 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम जागोन एप्लाइ खालामनायनि समसिमाया। आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024खौ जागायफिनबाय। थारैनो आसामाव लाख लाख बेखार लाइमोनफोरा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोनहा गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बे बाराव आसाम सोरखारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम रांखौ अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट cmaaa.assam.gov.inआव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन। लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पस्ट ग्रेजुवेसन बायदि बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफोरा 5 लाख रां मोनगोन। मख'नो गोनांदि, सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ, नोंथांनि आबुं थं, mobile number, email ID, bank passbook, driving licence, Aadhaar card, PAN card आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइयाव होफानांगोन। बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोननो हागोन।